हास्टिडी कैंसर बेमार मानजाकनाय रोगनि बागै कक्तमा काहाम रां पैसा नांगियावैनो कैंसर बेमार हामै माननाय जिरानिया बखास्टेनि कालासाति कामिनि बुखक साम्पारि देबरमा बाय गोरोङै मानके कक्तमनि बिस्कांगो बुखक साम्पारि देबरमा सबाय शुक्रबै सावैखनारिका खनावै नायदि नकबार न्यूजनि मागलिवो साम्पारि देबरमा पाहामसानि मु कालासाति पारा हिसाबै मेदुत नि থেকে बुसुकसा हमने किलोमीटर कायसा कलेज अब निखिमे कलेज अब निखिमे किलोमीटर कायसा 1 किलोमीटर ना नि नगो फाइनाली हंगाय नों तो एमने तापसु जरते तामो सामुं रखाय दं ताबो जेदा नों बिथि रजामन तामो बो पेशनति बो रोकिनति अबाके बथाय बोराय रिताव आंखो कैंसर बिथिरो सुदु कैंसर होगासिनो जोङो कायसा जुर कायसा कैंसर नि होगासिनो जोङो आंखो बिथि मानमानि रावबो बिसि बोसोर का अबाके सामु रखाय दंमोन 28 बोसोर कायदों 28 बोसोर जे 28 बोसोराव अबाके सामु खाय दंमोन नों निने बखाखै खरक बोसोर सागदु काहामखा बो थाइनि सामका गोबां न'आव खाबो गोबां बरं फायो आगे दाबो गथ'आ नुयाबो पुरो बिदिनो खायनारजा सोंबो थांका सेमानो आयां बिसाल गर अबवान जुमासा बबहांका नाम बो कैंसर बो खाना बिखौ गसि so जखन बरफ खादि खायना थांका आरो पासे लुगुथा आले रो बिसाय बदिस खालामनानै गाबो नों बिसास थाखोबा हायसा फादि जेसेनो गोनां मासावदा बिसास थाखो फादि बिसास थाखो फादि आं जुरिया एमने गोबां मा थायरगनो अबाके पसर खायमानि बिसिदै जेदा गोबां मा बरफ सेलचावो अब हामगला अब रांनि बागै अब हायकाय बिजनेस खायनानै बखाक थां दङ नोंहा अब हायदा र बसबा आं सुदु बिथि पयसा बिस्ते बासि अब सबसे दा दिनो दिन का साजानाय अब दा नों ना फायनो संखाबा फायदो ना फायनो संखाबा एमने साल बोसोरनि परे अबके हाम साल बोसोर के बाबा 3 दिन सामा पनि फरक न के बाबा 5 दिन नांगौ एक सप्ताह नांगौ बा बालक जाक होदे कि सब बालक न फरक न हो बायदा जारके सानाय रको आनु सापायो खायो तिया एमने अबके एमने पहाड़ी बनाजी का काम पहाड़नि बनाजी न पहाड़नि बनाजी हासनि आं बा नगमाया आं इमांगो मामाने ना एमने ताबो जेदा नों साम खाय दमाने जेदा सराय के जे निन बुखा परिष्कार बाय जे दिने जेदा इमांगो फाइ साबाजामाने जेदा ओ बिथि बुरायनो लोकरम सारवै दङ सागदु खामनानै हायदबा गोबां मा हासनि न लोकरक अबा हायकाय बेमार हामिया बाय मानजाजा बाक्सा रां पैसा सुगियानि बाय थंगर कालायमा दंबायो हेदेबा बंनो फायै बिथि ना फैना बागै दाम कसाना मुसुं हासनि लोकरकना आं माने आंखौथ' माने खायरुमान नुदों ना बरकनो खायरुगो सिन बरकना अने जाति रक्सि साय हामै दं सिन बरकनो तांग कलाय दंबा आं आबु बागै माने किसा भिडिअ मासारबा अबनसाय आगेबो सिन बरकनो गुइ जाखौबैथ' जाखैयांनाय र बाक्साबा नागिरनाय डक्टर बाक्साबा नागिरनाय फोनांनानै सब बर' फैसा गोनांयाबले माने आं अजागो जेगरि बर' आं फरायखायनाय बाहायदा तब सावै हामथों हायसबले एमने ताबसो जरते जे सालो बर' खर बोसोर फाय एमने কোন সময় 5 জন আর খায় কোন সময় 10 জন আর খায় কোন সময় ঠিকই গোবাং না খায় এমনে তো নরতা থাঙি অবাকে সামুলা খায় Kereng-kereng tayo tau pay malia bor nor thana naka oba ke thangi da samu khai
와 타게 비스나 하고 타게 비스리 그래야 안으로 다리가 보는 다른 놈만 파이네. 제사 가서 이거는 건 그렇게 다리가 파이 근데 라마시야 근데 뭐 타이네 비시 파이. yang illadigi 내가 yang ang wasuk na bumaya sa hasal parani yang santi bazaroni saudoni 타징어 파이네로 뭐 타이네. obro koi 코아이네. 엠네 koi go bisir ba 뭐가 살부스 파이까? bodini portal Tiene portana. Tiene portan 파이드럽고. 엠네 비티 자만 야걸로 틴딘 바이도 부주나. ba sai bin rok no sai man thang ni so bo ta mo to ko bo no je jar ki hu bo no sai man ta 엠네 오 파하니 보나지 심라를 동 엠네 따이 코노 삼후문다 스 삼수문다 따이 오녀바 그달작 동 삼으로 카이 엠네 너거너 엠네 동 너거너 동 수는 카이 그방마 버럭도 동너 너나 서이 파이게 능 오이너 자가라고 동뭐 상게도 버럭 다시 피로기 마 상비네 해도봐 하스니 루크롱노 타복 땀 그사나이 대만은 땀 그사나이 하스니 যদি হামুন টংমাকে জারিকে আজু সানাইরো যে হামুন টংমাকে আনিরো খাইতো বঙ্গ অকল কাসারাম সুয়া যেসে খাসানি বলো নিনে মোবাইল নাম্বার আনি মোবাইল নাম্বার 9362745202 이모 삼파리 삼파리 대표구나.